खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ स्टाडि बर' इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायबावनाय जाबाय। लोगोफोर, दिनैहाय आङो आसाम पुलिस एबि आरो इउबिनि थाखाय आङो आसाम हिस्ट्रिनि मोन 11टा सोंनाय लानानै फैलायबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो। होमबा गिबियावनो दङ 1 नम्बर कुइसनाव, बबे सोहोरखौ आसामनि हारिमुआरि राजथावनि होननानैबो मिथिनाय जायो? होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नाम्बार ए, जरहाटखौ। दाना फैदो कुइसन नाम्बार 2। कुइसन नाम्बार 2आ नोंथांमोननि स्क्रिनाव, बबे बोसोराव काजिरङाखौ गिबि खेबनि थाखाय रिजार्भ फरेस्ट मुं होनाय जादोंमोन? अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नाम्बार सि, 1908 मायथाइयाव। नोंथांमोन गासिबो कुइसनानो फैथावनाखौल' सेलेक्टेड खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना स्क्रिनशट एबा लिरख'नानै लाबानो जाबाय। बेखौ प्रेक्टिस हिसाबै ला लोगोफोर। नोंथांमोना दामानि स्टाडि खालामगासिनो दंखायो, बेनिखायनो बेखौ प्रेक्टिस हिसाबै ला। कुइसन नाम्बार 3आव फैबावबाय, बबे मोनसे जिल्लाखौ आसामाव आरो भारतआवबो गिबिसिन कार्बन फ्रि जिल्ला महरै फोसावनाय जादोंमोन? होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नाम्बार सि, माजुलिखौ। दाना फैदो नेक्स्ट कुइसन। कुइसन नाम्बार 4आव दङ, बबे बोसोराव काजिरङाखौ इउनेस्क'आ मुलुग हेरिटेज थावनि फोसावदोंमोन एबा वर्ल्ड हेरिटेज साइट महरै फोसावदोंमोन? होमबा बिनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नाम्बार बि, 1985 मायथाइयाव। दानिया फैदो कुइसन नाम्बार 5। कुइसन नाम्बार 5आव दङ, कछारी साम्रायजोनि राजथावनिया बबेमोन? होमबा बिनि गाहाय कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नाम्बार डि, डिमापुर। दाना फैदो कुइसन नाम्बार 6। कुइसन नाम्बार 6आव दं, नाम्बर वाइल्ड लाइफ सेन्चुरिया बबे जिल्लायाव दङ? वाइल्ड लाइफ सेन्चुरि माने हाग्राबारिया बबाव दङ, नाम्बर हाग्राबारिया बबाव दङ होननानै बुंदों। अब्ला बिनि गाहाय कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नाम्बार डि, कार्बि आंलंआव। दा नेक्स्ट कुइसन। कुइसन नाम्बार 7आव दङ लोगोफोर, आहम साम्रायजोआव पाइक खान्थिखौ सोर महर होदोंमोन? पाइक सिस्टेमखौ सोर महर होदोंमोन? बा बिनि गाहाय कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नाम्बार ए। दाना फैदो नेक्स्ट कुइसन नाम्बार 8। कुइसन नाम्बार 8आव दङ, सरायघाटनि दावहायाव मुगल सान्थ्रि हान्जाखौ सोर दैदेनदोंमोननो? हु हेड लेड द मुगल आर्मी इन द बेटल अफ सरायघाट? बा बिनि गाहाय कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नाम्बार बि, राम सिंह 1। नोंथांमोना बेखौबो गोसोआव लादि सरायघाटनि दावहाया माब्ला जादोंमोन? 1671आव जादोंमोन। दाना फैदो नेक्स्ट कुइसन। कुइसन नाम्बार 9। बबे बोसोराव सत्रियाखौ भारतनि संगीत नाटक एकाडेमिजों क्लासिकेल मोसानाय महरै गनायथि होनाय जादोंमोन? आसामनि जोंना क्लासिकेल डेन्सआ मा होननानै बुंबा सत्रिया, बेखौ माब्ला गनायथि होदोंमोन होननानै बुंबा बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नाम्बार बि, 2000 मायथाइयाव। दाना फैदो नेक्स्ट कुइसन। कुइसन नाम्बार 10। बबे बोसोराव गपिनाथ बरदलैनो थैखांनायनि उनाव भारत रत्न बान्थाखौ होनाय जादोंमोन? होमबा बिनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नाम्बार बि, 1999। दाना फैदो जोबथा कुइसन। जोबथा कुइसनाव दङ, आसामनिफ्राय भारतनि गिबिसिन बिसायख'थि कमिसनारआ सोरमोन? माने हु वाज द फार्स्ट इलेक्शन कमिसनार अफ इन्डिया फ्रम आसाम? होमबा बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नाम्बार बि, हरि शंकर ब्रह्म। होमबा बेखिनियावनो दिनैनि भिडिअ'आबो जोब्बाय। नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लाइक खालाम। थेंक इउ।